बेवहाय गामिफ्राव गोबां दैबाना खालामदों। हेलो लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ। दैबानाया गोबां सुबुंनि न' बां, फिसिनाय जिब जुनार, बाख्रि बेफोर गासैखौबो खुरलांजोबदों। दा बेनि सायाव प्रमद बर' सारा मा थिरांथा लादों, मा खालामनो थाखाय मिथिहोनोसो आं बे भिडिअखौ बानाय जादों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामासिनो जोबसिम नायला। भिडिअखौ देखायनायनि प्रमद सारा मा बुंदों। गोबां दैबाना खालामदों। गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय एसे बांसिन जादों आरो जों खोनादों माने क्लाउड ब्रास होननानै बुङो, अखाया बिराद बारा जादों माने भुटानाव। दा बेनिखायनो जोंनियाव अखा हायाखैब्लाबो माने बिसिनि अखाजोंनो बिसिनि दैजोंनो जोंहा जोबोद खहा जादों देग्लाय बोसोराव। दा नंखायनो आं सानदों बे गासैबो दैमाफोरखौ पार्मानेन्टलि माखासे माथावरि बानायनांगोन साइन्टिफिकेलि। जेराव जेराव माथावरिया मोजां जादों बेयाव दैया ओंखारनो हायाखै, नाथाय जेराव माथावरि गैया बेयाव दैया ओंखारदों आरो बेवहाय गोबां खहा जायो। जोंनि फुख्रिनि ना, माइ गायनाय, दाउ अमा गासैबो थांजोबो आरो गोबां मानसिफोरनि माइ बाख्रिफ्राबो लोमजादों। दा बेखौ नायनानै जे जों बेखौ पार्मानेन्ट सलुसन खालामनांगोन आरो जिखिनि खहा जादों बेखौ कम्पेनसेसननि थाखाय जोङो गभर्नमेन्ट बेबस्थाजों बिथांमोननो थाबैनो बरननानै होनो थाखाय नाजागोन। खाना माख्रानि दैयाथ' बेनो बायफ्लंदों, माने गेजेराव बियो बायनानै फैदों आरो गुबुन गुबुन साइडथिंबो फैदों गोदानै। दा मेनलि भुटान हाजोनि खाथियाव थानायलाय दैया जोबोद कारेन्टजों फैयो, जोबोद स्पिडाव फैयो। दा नंखायनो बिनि माथावरिफोरखौ जोङो खोब मोजाङै साइन्टिफिकेलि खालामनांगोन कनक्रिटनि, अब्लासो बियो थागोन, आङो बिदि बुजिदों।